हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आशा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा BTC साख्रिनि बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय नोंथांमोननि लास्ट डेट लोगोसे एग्जामनि डेट एबा कम्बाइन एग्जामिनेशन देन बेनिफ्राय HS फाइनाल रिजाल्ट माब्ला होगोन गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ जुन जुलाइ आरो रिजाल्ट टपिकनि सायाव डिसकास खालामगोन दा जियानो जा जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दा गोबाव खालामा जों थांग्रोनो BTC साख्रिनि सायाव स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइट CSB आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो बेनो जे बाथ्राया दिनै लास्ट डेट स' दिनै लास्ट डेट बेनो जाबाय नोंथांमोननि Gr-3 आरो Gr-4 जेराव पस्टआ 569 दङ देन बेनिफ्राय नोंथांमोननि फिसखौथ' मिन्थिखाबाय जे मोनसे पस्टआव मोनसे माने सेपारेट नोंथांमोना पेमेन्टखौ खालामनांदों देन स' बेनिफ्राय दा बाथ्रा जाबाय एग्जाम स' एग्जामा माब्ला जागोन गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ दा आं सानैसो गिदिर गोलावफोरनाव सोंदोंमोन जेनोखि बिथांमोना गभर्नमेन्टनि थ' अब्ला बिथांमोना बुंनाय बादिबा माने आं जेनोखि सर्सआव मोनदों बिथांमोना बुंनाय बादिब्ला जुन दानाव एग्जामखौ लागोन होनना बुंदों अके स' जुन दानाव एग्जामखौ लागोन होनना बुंदों दा जियानो जा बे अफिसियेलि नङा नाथाय नोंथांमोना एसेबाबो आइडिया मोनखागोन जे जुन दानाव लागोन मानोना हमना ला आगस्ट आरो नैबे सेप्तेम्बराव एग्जाम लानो हानाय नङा नैबे आगस्टआव हमना ला MCC नांबाय बेनिफ्राय सेप्तेम्बराव इलेक्सन जायोबा नैबे जुन आरो लोगोसे जुलाइ बे मोननै दानाव 100% एग्जाम कन्डाक्ट खालामनाय चान्सआ दङ देन बेनिफ्राय खायसे खायसेया मेयावबो जानाय चान्सआ दङ दा बे मेयाव जानाय चान्सआ बेनो जे फरेस्टनि फिजिकेल टेस्टआ मेयाव जानाय चान्सआ दङ मानोना टाइमानो गैखाला थ' बे फिजिकेलखौ मेयाव लानानै हमना ला जुनावहाय गासैबो प्रसेसखौ खालामनानै किजानि साख्रिखौ होग्रोनो हागौ नङाबा खनसेनो Gr-3 आरो Gr-4 बिथांमोना नैबे जुन आरो लोगोसे जुलाइआव माने रिजाल्टआ होनो हागौ आरो अके माने गासैबो पस्टखौ लानानै Gr-3 आरो Gr-4खौ लानानै दा बेखिनिखौ जों मिन्थिबाय नाथाय आरो सर्सआव मोननाय बादिबा जेनोखि PGT अके PGT आरो GT अके स' बिनि रिजाल्टखौहाय मेरिट बेसिसखौ होग्रोगोन बायदिबो खोनादों अके थ' बेखायनो जुन दानाव बेबो नोंथांमोननिया चान्सआ दङ फाइनाल रिजाल्ट एबा मेनि लास्ट उइकआवबो चान्सआ दङ आरो अके थ' बेखिनिखौ जों मिन्थिबाय दानिया कम्बाइन एग्जाम माखौ होनो थ' बेनो जाबाय कम्बाइन एग्जामा नोंथांमोना केटेगरि वाइज एप्लाइ खालामदोंमोन ना HS लेभेलावनो गोबांथार पस्ट दंमोन नोंथांमोननिया बेनो जाबाय फिल्ड एसिस्टेन्ट बा एग्रिकालचार एक्सटेनसन एसिस्टेन्ट दा बे एग्जामा नोंथांमोना माने HS आव जि भेकेन्सि दङमोन बे माने सेपारेट एग्जाम जागोन एन्ड बेनिफ्राय डिग्रियाव हमना ला LD दङमोन ना बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट दङमोन बा स्टेन'ग्राफि जि दङमोनगोन थ' बे एग्जामा नोंथांमोना एक्सट्रा जागोन देन फैबाय दायो Gr-4 स' बे Gr-4 पस्टआव नोंथांमोना मिनिमाम क्लास 8 पास बेनिफ्राय नोंथांमोना 10 पास बेनिफ्राय 12 पासआ बे खनसेनो माने स्टुडेन्टनिया माने एग्जामा 1 डेआवनो जाजोबगोन आरो बेनिफ्राय एडमिटआ स' एडमिटआव नोङो जि पस्टआव नोङो एप्लाइ खालामदों बे माल्टिपल पस्टआ नोंनिया बे एडमिटआव फैनाय चान्सआ दङ बे नङा जे नोङो मोनथाम पस्ट खालामबा खनथाम एग्जाम होनांगोन बे नङा मानोना गभर्नमेन्टआ बेबादि खालामा कम्बाइन एग्जामाव जि पेपाराव माने नोङो बा पस्टआव नोङो खालामदों दा बे सेम पेपारावनो नोंथांमोना केटेगरि वाइसआव नोंथांमोना आनजादखौ होनांगोन आरो दा बेखिनिखौ बुजिबाय दा बे एग्जामा नोंथांमोना जानाय चान्सआ जुनाव जानाय चान्सआ दं मेनि लास्ट उइकआव जाबाथ' मोजां बाट मेक्सिमाम चान्सआ जुनाव होनना गोबां सर्सआव मोननाय जादों थ' बेखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय लास्ट डेटआ दिनै नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो दङबा क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो दासिमबो एप्लाइखौ खालामनो हागोन स' दायो फैबाय HS फाइनाल रिजाल्ट माब्ला मोनगोन गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ नोंथांमोना बेनो जाबाय ओरैबायदि जाबाय दायो जायनोखि रिजाल्ट मोनाखै BTCनि साख्रियाव HS लेभेलाव एप्लाइ खालामनो हायासै थ' बेखायनो गोबां मोनजानो लुबैदोंमोन मानोना गोबांथार कमेन्ट्स फैदों दा मोनसेल' बाथ्रा बिथांमोना मिडियायाव बुंनाय बादिबा जेनोखि आसामनि CMआ बुंनाय बादिबा जायखिजाया नोंथांमोना 7 मेनि एबा 5 मेनि सिगां मोनगोन मानोना पन्चायत इलेक्सन सिगां हमना ला नोंथांमोना मोनगोन एबा नैबे एप्रिल दानावनो रिजाल्टखौ मोननाय चान्सआ दङ दा जियानो जा एप्रिल दानाव हमना ला नोंथांमोना दिनैथ' अफिस बन्द अब्ला गाबोननिफ्राय मोनसे नङा मोनसे लेटेस्ट आपडेटखौ मोनगोन आरो जुदि दिनै मोनोबा नोंथांमोनाहाय माने आपडेट फैयोबा आं नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन आरो जायखिजाया नोंथांमोना हमना ला 22 मेनिफ्राय हमना ला नैबे 30 मेनि गेजेराव HS फाइनाल रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ दा बेखौ नेक्स्टआव नोंथांमोननो आपडेटखौ लाबोगोन मानोना पन्चायत इलेक्सना 2 मेआव दङ नालाय बिनि सिगांनो माने HS रिजाल्टआ होनाय चान्सआ दङ बायदि गोबांथार माने सर्सआव मोननाय जादों दा जियानो जा नोंथांमोना एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय चेनेलजों एबा नोंथांमोना अफिसियेल वेबसाइट एसिखौ नायबाय थानो हागोन नोंथांमोननि HS फाइनाल रिजाल्टखौ